सिमेन्ट सापुरियाव 32थि बैसागो बिदाय फोरबो गाहाय आलासि हिसाबै आंखौ लिंहरनायखाय हांख्रायगिरि बिथांमोन बानजायगिरिफोरनिसिम आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे नोंथांमोननि गासैबो चेनेलखौबो आं साबायखर बावहरबाय गोदान बोसोरनि बैसागोनि जिहेतु बैसागोआ जाहैबाय जोंनि राव आरो हारिमुजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो बैसागोखौ गारोब्ला जोंनि बर'नि जिथु हारिमु बेनो आद्रा जागोन थारमाने आरो बे बैसागो फोरबोआव आं गाहाय आलासि हिसाबै फैनानै खोब गोजोननाय मोन्दों थारमाने जिहेतु बैसागोआ जाहैबाय जोंनि माहारियारि मोनसे फोरबो बे बैसागोआ जेराव जेराव बर'फोर थायो बेयावनो बैसागो फोरबोखौ मानिनाय जायो दिनै नेपालाव बर'फोर दं नेपालाव बैसागो फोरबो मानिदों बांलादेशआव थानाय बर'फ्रा बैसागो फोरबो मानिदों त्रिपुरायाव थानाय जोंनि बर' फोलेरनि जेब्ला कक बर'फोर दं बैसो बिथांमोनाबो मानिदों आरो आसामाव थानाय जेसेबां बर'फोर दङ रायजो राजाफोर दङ गासैबो रंजा बाजायै बैसागोखौ मानिदों गतिके बैसागोआ जोंनिसो सोरजिनाय बैसागोआ जोंजोंसो सोमोन्दो दं दा गुबुन गुबुना एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बैसागोआलायनो गावसोर सोरबा बुङो सुकाफाया लाबोदों होननानै आहम राजा सुकाफाया लाबोदों होननानै बे नङा खिन्थु थाइलेण्डनिफ्राय फैदों सुकाफाया थाइलेण्डआव बैसागो मानिया जेराव जेराव बर'फोर थायो बेयावसो बैसागोआ मानिजायो गतिके बे बैसागोआ बर'निसो सृष्टि मंगलिय मानसिनिसो सृष्टि गतिके सोरबा जुदि बैसागोखौ जों सृष्टि खालामदों होनना बुंबा जों मानिया बैसागोआ जेब्लानाखि जोङो मानसि हारिया बर' माहारिया आबाद मावजेननो सोलोंदों बे आबाद मावनानै सोलोंनायनि उनावनो जिहेतु आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो नालाय गावनो गाव स्वतस्फर्त भाबै बे बैसागोआ सृष्टि जादों आरो बे बैसागोखौ दिनै असमिया जिथु बिहु होनना बुङो असमियाव बे बिहुखौ बिश्व रेकर्ड गिनिस वर्ल्ड रेकर्डआव गिनिस वर्ल्ड रेकर्ड बुकआव जिथु जायगा होदों जोंबो बेयाव गोजोननाय मोन्दों जों दुखु फोरमायाखै खिन्थु बिनि उनावनो बागुरुम्बाखौ 20,000 मोसागोन होननाय लोगो लोगो माखासे मेडियाया मा बुंदों हर' हजायाव जिथु 11,000 गासै 11,000 दामगिरि आरो मोसागिरिफ्रा मोसानानै जिथु बिश्व रेकर्ड खालामबाय बिहुखौ बर'फ्रा बागुरुम्बा मोसानानै बे रेकर्डखौ सिमफायनो नागिरदों होननानै बेनिखायनो आं दाख्लै बुंदों मोनसे मेलाव गेवलां मेलाव आं बुंदों बिहुआ मोनसे आलादा बागुरुम्बाया मोनसे आलादा बिहुआ बिहुबाबो रेकर्ड जादों 11,000 खिन्थु जोंनाथ' ओरैनो सरासनस्रा मोसानायानो 200, 300, 400 ओरैनो मोसाखायो माथो बेखौ रेकर्ड सिमबायनांगौथ' जोंनाथ' 20,000 मोसानांगोन ना गतिके जों बागुरुम्बाखौ गासैबो आफादफोर बा दैदेनगिरिफोर लोगो नांनानै जों बेखौ 20,000 मोसानायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो लुगैयो बिहुखौ बिश्व वर्ल्ड रेकर्ड खालामनायाव जुदि 100 कौटि रां जुदि खरसा खालामनांगौबा जोंनो 10 कौटि मोनब्लानो जोङो बागुरुम्बाखौ 20,000 मोसानानै जोंहा वर्ल्ड रेकर्ड खालामनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं जिहेथु दा गुदि फरायसालिनिफ्राय बर' बिजोङानो जा असमिया बिजोङानो जा इंराजि रावजों फरायनो गोनां जादों सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बिनि सायाव बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मा फोरमायो आं जिहेतु बर' हिसाबै बर'नि जिथु मिडियाम मोनफ्रोमबो साबजेक्टखौ आं बर' बिजोंजों जाजानायखौ आं लुबैगोन आरो जिहेतु बर' बिजोङा जोंनि राव हारिमुखौ हमथानाय मोनसे रावा जाहैबाय हारिमुजों सोमोन्दो थानाय जों बेनिखायनो बुंबाय थादों जोंनि राव हारिमुवा जुदि थांना थानांगौबा बर' बिजोंनि फरायसालिफोरा थांना थानांगोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआ मोनफ्रोमबो आयदाया बर' बिजोंनि जाजोबनांगोन आं बेखौ लुबैगोन आरो जोंनि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बेखौ आफस बिहिन भाबै नांबाय थादों बिनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो बेखौ हेफाजाब होगोन आरो सरकारखौ जेरैबायदि नारसिननांगौ जोंबो नारसिनगोन आरो जेरैबायदि सोमावसारनांगौ जों बे सोमावसारनायाव जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बाहागो लागोन।